Oi, gotofora no kamla gelede po. No jatar. Mana biyo? Sirni no? Sirani no? Bunibo? Nungsani na guriari na tiplani? Jengni. Ba. Wah, yang no hor takan mana sih ru? Yeah. Engkam songna songakhoi? Songdeng. Oंख्रि लाय मा ओंख्रि संदो? Maggi. Maggi. Maggi दं आदा? Maggi dah biaya. Oमफ्राय बेलाय मा फिथाइ? दिन्दां नाङालायना दोननायालाय? Iya. गोजौना? Iya. अ. Ilai. Erina gelnya olah darah. ओमफ्रायलाय मा बिबार? Iya. Coba. Ya. Iya, ikutlah. नोंसोरनि न'नि नामखौ मा होनो? Hah? न'नि नामा? Noni nama. Ma. Dinding. Wah. मोजांथार गेलेदों होमबा नोंसोरो? देन्जार गेलेनो रोंगौलै। नै आरो सासे फैबावदों गेलेग्राया। नै बेयाव नारेंबो फिथाइ थायदों नै। नारें जुमब्राबो फिथाइ दं। नारें बिफां सिङावनो गेलेदों गथ'फ्रा नै बा बिराद बरियानो बानायना गेलेदों आरो। दहाय अखा हादोंमोन बे अखायाव बेयावनो थादों आरो बिसोरो। बा मोनाबाय नामा? मोनाबाय नामा? उन्दुनो?